हाय लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय गोदान आपडेट भिडिअ स' गाइस आसा खालामो नोंसोरो बे भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आङो दिनैनि टपिकआनो जाहैदों गुबुननि भिडिअनि डिसक्रिपसनखौ माबायदि कपि खालामो बिनि बागै खोन्थानो नागिरदों स' गाइस हमनानै ला आं मोनसे बाथ्रा बुंनि हमनानै ला नोंबो ब्लग भिडिअ बानायदों आरो बैबो ब्लग भिडिअ बानायदों हा नोंनि चेनेला गोदान बैना पुराना होमबा बैनिया भिडिअआ बिराद भाइरेल जादों आरोना ओमफ्राय नोंनिया भाइरेल जायाखै भिउस फैयाखै बैनिया भिउस बिराद जादों बैना हमनानै ला 3K 4K जाबाय ओमफ्राय नोंनिया बिदिनो 10 12 बिदिनो अनलि 10 भिउस गाहामल' जादों आरोना 10 जन 12 जनल' नायदों नोंनि भिडिअखौ होमबाथ' नोंनि डिसक्रिपसन लागायनाया मोजां जायाखै ओमफ्राय इउटुबावथ' नोङो बैनि डिसक्रिपसनखौ कपि खालामनो हाया डिसक्रिपसनखौ मायाव थांनानै कपि खालामनांगौ बिनि बागै आं माने खोन्थानो नागिरदों आरोना होमबा नोंसोरो ब्लग भिडिअ बानायदों बैबोथ' ब्लग भिडिअ बानायदों नालाय ओमफ्राय बैनि डिसक्रिपसनखौ नोंसोरो कपि खालामनानै डिसक्रिपसनाव लगायना होबानो जाबाय होमबाना बैनि भिडिअजों लोगोसे नोंनि भिडिअआबो भाइरेल जाफागोन ओंखायनो नोङो डिसक्रिपसन कपि खालामनायखौ सोलोंनानै ला गाइस एसे हमनानै नाय खोथाखौ एसे साननानै नायबानो जाबाय ओमफ्राय नोंसोरो डिसक्रिपसन कपि खालामनो सोलोंबानो जाबाय आं बुंनाय खोथाया थार नंगौना नङा नोंसोरो अब्लासो मिथिगोन मानोना डिसक्रिपसन आरो टाइटेल टेग बेफोरजोंसो भिडिअआ भाइरेल जायो नालाय ओमफ्राय टेगखौ माबायदि कपि खालामो बेखौथ' आं खोन्थाखाबाय नोंसोर जुदि बे भिडिअखौ नुवाखैब्ला टेगखौ माबायदि कपि खालामो बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंसोरो आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंसोरो बे भिडिअ लिंक होनानै दोनगोन नालाय नोंसोरो बे भिडिअखौ थांनानै नायहैबानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन बे टेगखौ माबायदि कपि खालामो बिनि बागै आरो नोंसोरो डिसक्रिपसनावबोथ' मोनखागोन ओमफ्राय आरो आंनि चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय गुबुन भिडिअ जोबोद मोजां भिडिअ दङ बिदिनो इउटुब चेनेलनि एप्सनि बागै स' गाइस आसा खालामो नोंसोरो बे डिसक्रिपसन कपि खालामनायखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै हो ओमफ्राय बिदिनो गुबुन भिडिअ मोनबाय थागोन साबसक्राइब खालामनानै ला ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय ओमफ्राय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम स' गाइस होमबा आङो दायो खोन्थालांनोसै टाइम वेस्ट खालामालासिनो थाबनो खोन्थानोसै डिसक्रिपसनखौ माबायदि कपि खालामो होमब्ला जोङो गिबियावनो जोङो क्रोम ब्राउजाराव थांनांगोन जोबोद पावारफुल एप्स बियो क्रोम ब्राउजारा बयनिबो मबाइलाव थाखायो होमबा आङो दायो देखायनोसै क्रोम ब्राउजाराव थांनानै बोरैहाय डिसक्रिपसनखौ कपि खालामो गुबुननि भिडिअनिखौ स' गाइस होमब्ला आङो देखायनोसै दायो जोङो थांनोसै क्रोम ब्राउजार होमबा नै क्रोम ब्राउजाराव फैबाय क्रोम ब्राउजाराव फैनानै नोङो मा सार्च खालामनांगोन youtube.com सार्च खालामनांगोन youtube.com सार्च खालामनांगोन youtube.com सार्च खालामनायनि उनाव बिदि अपेन जागोन ओमफ्राय मोनसे खोथा गोसोआव लाखि नोंसोरा बैयाव थांनानै नैबे थिर नुदोंना बे आं सिन गोजाजों बोना देखायनाया बेयाव नोंसोरो थुनानै होदो थुनानै होनानै नोंसोरो एसे बोखोनानै नायबानो जाबाय बेयाव नै डेस्कटप साइट लिरनाय दं हा बे डेस्कटप साइटखौ नोंसोरो सिन होनानै ला जानाय सिन बेखौ गोसोआव लाखि गाइस बेखौ नोंसोरो जानाय सिन होनानै ला स' गाइस नैलाय नै आं जानाय सिन होबाय नैबे डेस्कटप साइटखौ जानाय सिन होनानै लाबानो जाबाय अब्ला मबाइला कम्पिउटार बायदि खामानि मावो नालाय होमबा बेखौ जानाय सिन होनानै लादो ओमफ्राय स' गाइस होमब्ला आङो दायो देखायनोसै भिडिअनि डिसक्रिपसनखौ माबायदि कपि खालामो नायदो आं दा बबे मोनसेनि भिडिअनि डिसक्रिपसनखौ कपि देखायनो हमनानै ला नैखौनो देखायनोसै आङो बे भिडिअनि डिसक्रिपसनखौ माबायदि कपि खालामो आं देखायनोसै इउटुबावथ' कपि खालामनो हाया नालाय नैयावसो आं दा सेटिं देखायनोसो हायो नोंसोरो खालामबानो जाबाय आं खालामनाय बायदि होमबा आङो दायो देखायनोसै नैबे भिडिअखौनो स' गाइस होमब्ला नुदों बे भिडिअखौ नोंसोरो सोलिगासिनो बे भिडिअखौ माबायदि बिनि भिडिअनि डिसक्रिपसनखौ माबायदि कपि खालामो नोंसोरो नायबानो जाबाय मोजांनो होमबा नोंसोरो नैबे जिथुनाखि नुदोंना नैबे मोजाङै गोसो होनानै नाय नैबे समरि लिरनाय नुदोंना बे समरियाव नोंसोरो थुनानै होनांगोन हा थुनानै होबाय आङो नै स' गाइस समरियाव थुनाय लोगो लोगो बिदि अपेन जागोन हा बिदि गासैबो बेनि डिसक्रिपसना अपेन जागोन हा गासैबो बेनि जेसेबांखिनि डिसक्रिपसन दङ बे बिदि अपेन जागोन अब्ला नोंसोरो आरामसे कपि खालामनो हाबाय हा
आं गिदिर खालामना देखायनोसै नोंसोरो बेयाव थुहाबबानो दायो कपि जाबाय समरियाव थुनाय लोगो लोगो बिदि अपेन जाजोबखायो हा जेसेबां डिसक्रिपसन बेनियाव लिरनाय दं बे अपेन जाजोबखायो अब्ला ओमफ्राय इयाव नोंसोरो ओरै थुहाबनानै लादो कपि खालामनो हासिगोन हा नों बेसेबांखिनि गासैबो नोङो बेनि डिसक्रिपसनखौ कपि खालामबा खालामनो हासिगोन ओमफ्राय शेयार खालामबाबो खालामनो हासिगोन ओमफ्राय नों कपि खालामनानै नोंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव हैनो हासिगोन कपि खालामनानै अब्लानो बे भिडिअजों लोगोसे नोंनि भिडिअआबो ग्र' जाफागोन ओंखायनो आङो नोंसोरखौ बेखौ खोन्थानाय जादों जाहाथे गोदान इउटुबारनि थाखाय जोबोद माने हेल्पफुल बे भिडिअआ बे डिसक्रिपसन कपि खालामनांगौआ गोदान इउटुबारनि थाखाय जोबोद गोनां ओंखायनो आं बेखौ खोन्थादों स' गाइस आसा खालामो नोंसोर भिडिअखौ नायनानै बुजिबाय आरो बुजियाखैब्ला नोंसोरो भिडिअखौ खनले नायफिनबानो जाबाय होमबानो आन्दाज मोनगोन आं खनसे ओरैनो खुगाजों खोन्थाबावनि क्रोम ब्राउजाराव थांदो क्रोम ब्राउजाराव थांनायनि उनाव youtube.com लिरदो youtube.com लिरनायनि उनाव जिथुनाखि पेज फैगोन बिदिनो पिक्सार फैगोन नालाय इउटुबनि ओमफ्राय नोंसोरो बै थिराव थांदो थिराव थांनानै नोंसोरो डेस्कटप साइटखौ जानायसिनहैनानै होमब्ला कम्पिउटार बायदि ओंखारगोन नालाय भिडिअआ नोंसोरो अबे भिडिअखौ नोङो माने अबे भिडिअनि डिसक्रिपसनखौ नों लानो गोसो बे भिडिअ थुनानै होदो ओमफ्राय नोंसोर समरियाव थुनानै होदो होमबानो गासैबो डिसक्रिपसना ओंखारबोजोबखागोन नालाय होमबानो बेखौ नों कपि खालामनो हाबाय आरो नोंसोरो बेयाव थानाय भिडिअखौ जुदि डिसक्रिपसनखौ जुदि कपि खालामनो गोसो गैयाब्ला नोंसोरो सार्च खालामबानो जाबाय सार्च खालामबाबो फैखायो सोरनि भिडिअनि डिसक्रिपसनखौ नोंसोर कपि खालामनो गोसो बेनि सार्च खालामदो नाम होनानै होमबानो भिडिअआ फैबाय होमबानो बेखौ डिसक्रिपसनखौ नोङो कपि खालामनो नोंनि भिडिअआव होबानो नोंनि भिडिअआ बेजों लोगोसे ग्र' जाफागोन आं गेरान्टि खालामो गाइस डिसक्रिपसन आरो टाइटेल आरो टेग बे मोनथामासो भिडिअखौ ग्र' खालामो नालाय जिहेतुनाखि साबसक्राइब थाबाथ' बेलेग खोथा साबसक्राइब गैयिनि थाखाय बे जोबोद गोनां टाइटेल आरो डिसक्रिपसन आरो टेग बे होनांगौआ जोबोद गोनां ओमफ्राय जाय मानसिना माने साबसक्राइबार बुरजा दंखायो बिदिनो 2 लाख 3 लाख दंखायो बिसोरनो माने टाइटेल आरो टेग आरो थाम्बनेल बेफोरनि थाखाय बारा गोनां गैया मानोना बिसोरना भिडिअखौ हगारनाय लोगो लोगो बिसोरनाव नटिफिकेसन सहैखायो नालाय ओंखायनो नायखायो ओमफ्राय नायबानो माने ग्र' जालाङो आरोना होमबाबो माने बिसोरनाबो टाइटेल थाम्बनेलाव एसेबाबो माबा खालामो बिदिनो श' खालामो मानोना गासैबोथ' साबसक्राइब खालामखाया नालाय साबसक्राइब खालामै मानसिफ्रा जिथुनाखि लिरना बोबा बे टाइटेल आरो डिसक्रिपसनासो बेसो खामानि होयो नालाय लिरना बोनायाव ओमफ्राय जायफोरना साबसक्राइब गैया बेथ' डिसक्रिपसन लिरनाया गोनां आरो टाइटेल लिरनायाबो गोनां टेग बानायनायाबो जोबोद गोनां आरो थाम्बनेलखौबो मोजां बानायनाया जोबोद गोनां मानोना बेयो साबसक्राइबार गैया बिनि भिडिअ बानायनाया रावनावबो नटिफिकेसन सहैया ओंखायनो बियो टाइटेल थाम्बनेलफोरखौ बिदिनो डिसक्रिपसनखौ मोजां बानायनाया गोनां स' गाइस एसेनोसै भिडिअआ आंनि चेनेलाव जाय बिथांमोना गोदानै भिडिअ नायफैदों साबसक्राइब खालामदो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंसोर लाइक खालामनानै थांदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर नेक्स्ट टपिकनि सायाव बाय बाय